मावलांगोन जेब्ला जोंनि सुनि जानाखि हार्ड कपि मोनो बे जायोबा जों फुरा क्लियार भाबै जों खोन्थाना होलांगोन मा मावलांनांगौ मा मावलांनाङा आरो जोंनाथ' केडेट्सफ्राबो बारा गैया 250 जन एप्रक्सिमेटलि जागोन आरो सासे मुंख्लं आरो बे 250 जन आरो सासे मुंख्लंखौ आरो नायलांनो थाखाय केपासिटि दं आरोखि हालांगोन आरोखि जों गासैखौबो केडेट्सफोरखौबो साफा साफा रिहेबिलिटेसन होलांगोन साफा नायलांजोबगोन आरोखि बिथाङाथ' 13 जुलाइआव रुंसारि जालांबाय बिनि उनावनो NLFBआ माने सरकारजों सावरायनो थाखाय गाहाम ओंखारबोबाय दा बिथिङाव सरकारनि पजिटिभ नेगेटिभ मा मेसेज बेबायदि सरकारनिफ्राय दाख्लै 7-8 नभेम्बराव मेसेज हरफिनदों गोजौनिफ्राय बे 15 तारिखनि उनाव सावरायनाया जासिगोन होननानै पजिटिभ मेसेज हरनानै दोनदों जिखिजाया जानाखि जोंनि डिमान्डआ एथ' गिदिरबो नङा आङो दिनैहाय बुंनोसै आरोखि बुहुत मानसिफ्रानो कनफिउज जानानै दं खोमा मा डिमान्ड खालामदों मा सावरायदों सरकारजों होननानै गिबियावनो जोंनि डिमान्डआ जाहैबाय रन्जन दैमारि सारा गनांगौ बड'लेण्डखौथ' मोना कमप्रमाइस जाबाय नाथाय जानाखि बड'लेण्ड सोमावसारनायाव दुखु खस्थ' सहायनांदोंमोन बिसोरथ' गनांगौना बिसोरखौ दोननानै जेलाव दोननानै आं दा जुदि सेराव जिरायनानै जुदि बड'लेण्ड मोनबाय होनबाथ' जाया एक्सुवेलि आंनि साननाय पार्सनेल साननाय बियो दा बेखायनो जोंनि डिमान्डआ जाहैबाय रन्जन सारा गनांगौ बे फार्स्ट डिमान्ड जानाखि केडेट्सफोर दंबावो दा जेलाव बड'लेण्ड सोमावसारनायाव जानाखि दा जेलाव दङ बिसोर गनांगौ सिमाखौ जोङो दानख'नायखौ जों मालाबाबो लुगैया जानाखि मोनखानाय नांगौबा फुरा सिमाखौ बारना होजोबदों जोंहा बारायनायाव खहा गैया दानख'नाय होननाय जिनिसाव जोंहा खहा दङ ओमफ्राय जानाखि दा केडेट्सफोर दङ दा बिसोरनि थाखाय रिहेबिलिटेसन होलांफिननांगौ आरोखि गभर्नमेन्टआ बिथाङाथ' NLFBनि मुंख्लं गिबि मुंख्लं बेखौ NLFBनिनो गिबि मुंख्लं हिसाबै मुंख्लंखौ दोनगोन ना बिनि अनगायैबो हारिनि सासे मुंख्लं हिसाबै NLFBआथ' आरो हारिनि थाखायनो ओंखारदों स' हारि प्लास आरो NLFBनि मुंख्लं जानाय लोगो हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय जों अराय सम बेखौ बावा बिनि जानाखि साननाय हनाय जों मावलांगोन बिनि जानाखि जों मिथिगौ जानाखि आं प्रथमबार जोङो मिटिं खालामदोंमोन अरनबारि गेजेराव हाग्रायाव अब्लानो आं बे मानसिखौ मोजां सिनायनानै लादों आरोखि बे खामानि मावलांगोन होननानै मावलांदोंबो सिबाया जानाखि बे कालेक्सनाव ओंखारदोंमोन दा थगायजानानैसो लेंहरनानैसो फान्दाय जानानैसो गथर जादों नङाबाथ' गथर जायामोन बियो जोंनिनो मानसियानो दङ खोन्थाग्राफ्राबो हमहोग्राफ्राबो जोंनि मानसियानो सोरबा SP सोरबा आर्मि 1 लाख 2 लाख मोनबानो जोंनि मानसिखौ खोन्थानो हायो दानि आर्टिकेलावहाय जुदि संगठन दायोबा बा बड'लेण्ड जुदि बे जिप्रुस नार्जारिया बेनि मुंखौ होनोमोन जोङो एन्जोंकोल होनोमोन बेबो सासे जोंनि सोद्रोमा बहुद राइजिं डे बा जों जानाखि आफादखौ दानो नागिरदोंमोन बे समनिफ्रायनो हाजोआव जेब्ला मिटिं जायो प्रथमबार ना बेबो दङमोन दाथ' बुंनो हासै नालाय मा जायाखैमोनबा गिबिनिफ्रायनो बेबो बहुद हेल्प खालामबोदोंमोन दुखुनांथावा बेनो मानसिखौ गोथां हमनो मोनदोंमोन नाथाय बेखौ बुथारनाय जादों आरोखि इनाय बागै बुथारनाय जादों दा बेनिखायनो दिनैहाय बिनि मुंख्लं खाम्फा बेखेवदों जोंनिनो जानाखि मानसिफोर दङ केडेट्सफोर दङ आरो भाइस प्रेसिडेन्ट दङ बक' बे आं ओमफ्रायो एक्स एनडिफोरनिफ्राय हारिमु आरो बानसाव बिसोरबो दंफैयोमोन दा दुखु सुखु बिमा बिफाजों रायलायलांजोबनोसै गथ' सासे दङ बिनिया बे गथ'खौ बोरै फोरोंलांनांगौ दा जोंनि दायथ' थायो जोंनिनो मानसिमोन जोंनिनो खामानि मावग्रामोन दा बिथाङा मुंख्लं जालांबाय नाथाय बिनि न'खराथ' दङ दा बिनि फिसाला जानाखि सासे दङ बिनि फरायनाय दाथ' क्लास 10 सिमावथ' बे फ्रियावनो फरायनो मोनगोन नाथाय बिनि देरखांनानै मा खालामनांगौ बिनि स्टेपखौ जों लागोन समस्त दायथ'खौ आं आफादनि जानानै लागोन आरो प्लास पार्सनेलिबो आं लागोन आरोखि बे गथ'खौ थारमाने मानसि खालामलांनांगौ दायथ'खौ जों आफादैनो रुजुमगोन प्लास आंबो पार्सनेलिबो रुजुमफागोन बेहाय बे गथ'नि बिफायाथ' दिनै मुंख्लं जालांबाय बे नङाखि बिफा गैला माबा गैला गथ'आ खस्थ' मोनसिगोन बे नङा फुरा गासिबो दायथ'खौ जोङो आफाद हिसाबै रुजुमलांगोन आरोखि बे गथ'नि दायथ'खौ दा न'खरनाव नुफैबाय दा बिमा गैया खोनानो मोन्दों उन्दै समाव जोनोम जानानै 6 मासनि उनावनो थैदों होननानै दा आरिया खोन्थादों जिप्रुसनि बिफाया दुखुनांथाव सिबाय बिमायाखौबो उन्दै बैसोआवनो जोनोम जानाय लोगो लोगोनो 6 मासनि उनाव गोमादों प्लास दा गावहाबो रुंसारि जालांबाय एखे
उन्दै गथ'खौ दा बिदिनो गालांनांबाय सिबाया दा बेखायनो फुल दायथ'खौ जों लागोन एनएलएफबि हिसाबै आरोखि जों ज' रुजुमगोन आंल' नङा गासैबो बिथांखौ नोंथांमोना आफादनिफ्राय गिबि मुंख्लं हिसाबै फोसावदों औ जोंनि आफादनिफ्राय गिबि मुंख्लंआ जिफ्रुस जानो बे जोंनि सासे जोङो जेब्ला टक खालामबाय थादों बे समावनो बेखौ हमनानै गावनाय जादों सुथुरनि आखायाव गोग्लैनायखाय गिबि मुंख्लं हिसाबै बिथांनि मुङाव माबाफोर बे खामानि मावलांगोन होननानै मावलांदोंबो सिबाया जानाखि बे कालेक्सनाव ओंखारदोंमोन दा थगायजानानैसो लेंहरनानैसो फान्दाय जानानैसो गावथार जादों नङाबाथ' गावथार जायामोन बियो जोंनिनो मानसियानो दङ खोन्थाग्राफ्राबो हमहोग्राफ्राबो जोंनि मानसि जोंनि मानसियानो सोरबा एसपि जा सोरबा आर्मि 1 लाख 2 लाख मोनबानो जोंनि मानसिखौ खोन्थानो हायो दानि आर्टिकेलावहाय जुदि संगठन दायोबा बा बड'लेण्ड जुदि सोरजिफिननो थाङोबा ना आंनि पार्टिकुलार साननाय बियो 20% जोंनि बर'फोरजों दावहा नांग्रोनांगौ जायो मानो होनबा अलरेडि जानाखि 20% जा बर'फोर दङ माहारिफोर बिसोर थारमाने बड'लेण्ड होननाय जिनिसखौ फैसा मोनबानो जायो कमप्रमाइस जाजोबो बे 20%खौ जेब्ला जों गारनो हागोन बिसोरजों दावहा नांनो हागोन अब्लासो जोङो बड'लेण्ड होननाय सोदोबखौ जों लाबोफिननो हागोन एनएलएफनि बा हारिनि थाखाय संग्राम खालामग्रा गोबां आरोबाव लाइमोनफोर दंबावो बेजों बिथांमोना जानाखि बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय खस्थ' खालामदों एनडिएफबिआनो दंमोन बिएलटि दंमोन दा एनएलएफबि दङ दा आङो गासैखौबो जानाखि जोहोलावफोर बर'नि जोहोलावफोर जानाखि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन दुखु खस्थ' खालामनांदों बिसोरनो थाखाय गासैबो मोननांगौ मोन्थायफोरखौ जुदि गभर्नमेन्टआ होनो हायोबा आंहा बेहाय जेबो आपत्ति गैया खिन्थु होनो हायाबा खिन्थु आं नागारालै बे खिन्थु सिदा बेनि थाखायनो गिबियावनो नोंथांमोनखौ दिनै बे निउस सेबखांग्रा लोगो मोननायलाय आङो आंनि फिसाला जिफ्रुस नार्जारि मुंख्लं जानायाव नुजाफैनायलाय आं साबायखर बावनाय थादों खारन आंहा बे फिसालानि गेजेरजों गोबां मोनसे मिजिंथिनाय दंमोन न'खरखौ मोजाङै दैदेनलांनायनि खारनाव आरो बेबादिनो दैदेनलांगोन होननानै आरो बे फिसाया बेबादिनो माखासे मोजां खामानिफोरखौ मावोमोन आरो माखासे जेथिनाखि आंजों लोगोसे थायोमोन बे समाव आं जिथु बुंनाय खामानिफोरखौ बेखौनो मावोमोन आरो बेबादिनो माखासे गायनाय फुनाय मावनाय दांनायफ्राव दंफां लाइफां गायनायावबो बिराद गोसो होयोमोन आरो फरायनायावबो जथेस्थ' आखा फाखामोन हायार सेकेन्डारिखौ कमप्लिट खालामबायमोन बेनि उनावहाय कमप्लिट खालामबाय नालाय आं बुंदोंमोन नोङो जुदि फरायनोबालाय फरायदो बेबादि होननानै उनाव गैया माखासे उसुबिदानि खारनाव फरायनो हायासै नैबे खारनावनो बेसेबांखिनि थानानै उनावहाय बियाबारु जाबाय बियाबारु जानानै गथ' सासे मोनबाय गथ' सासे मोननायनि उनावहाय बेबादिनो माखासे किसुमान सरकारनि नुनायफ्राव माखासे गाज्रि साननाय बायदि सानजाबाय नामा बेवहायनो बेबादि जिउ खोमालांनो गोनां जाबाय बे समाव आंनि सुंद' बुंनाया बेसेबांनोसै